नै दायो जोंना एलबाम शुटिं बानायगासिनो दं आरोना एक्टर एक्ट्रिसआ नै जोंना बहायनो दङ माखासेफ्रा नायग्राफ्रा नै जोंना नै जोंना केमेरामेन आथिं दङ केमेरामेनखौबो देखायनांगोन ना एक्टर एक्ट्रिसआ बेनो आरोना दायो नै लागाव नायग्राफ्रा नै देलाय देलाय खुलुमबाय बैसागोनि बैसागोनि नायलाय लिपस्टिक बोरै बुंनो सासेया हारसासो नायो एफाले सुवासन हारसाना बर' नोङो बर'बो रोङो अखमिया ना आसामिस हारसा गथ' wow नै साइथिंसिफ्रा दं आरोना मानसिफ्रा मा मोनजाखो मुरि आरो सा इखौ खालिसो नोंनो होआखै खाम दामग्रा होआखै लाबनो र' खाम दामग्राखौ देखायनांगौ फरायसा आफादगिरियाबो नै जोंना नांगौ जानाया Go, let's go. Toh, kasih betul. Toh. बैसागो मा जाखो नोंसा बैसागो मोसानाया मा जादों दै सोना होदो ish ini ada benar-benar Zali Bisagua
bisa gol. Las bisa gol. Las bisa gol. Nasibe. Kune, oi, nasibe. Wisada kenapa? Sobe nasibe, deh. Ajilas. Basoi, Raja berjatuh baik. Guys. Sama lại thật sự sầu. Oi, bicara labu ini.
Aham krim baccha, dawaya pastan noi dinai baisak dani inga brai skor brai dinai dui rong sada gami laiman sura baisak dinai Rameswar Basumatari न'खराव दान्दिसे मोनाबिलि समाव बैसागु मोसानाय सिला गारलां फैनायाव नों आफानिफ्राय फंनैसो बोर बान्सा बिना होनो थाखाय आखायाव लादों। हे इसोर आफाफोरा नों आफाफोरा जों खुलुमहरदों गोदान बोसोराव रामेश्वर बसुमतारिया बसुमतारिनि न'खराव मा सान्दों मा गोदान मा सान्दों बेखौ नों आफाफोरखौ जाफुंहोनांगोन। हे इसोर आफाफोरा बाथौ नों आफाफोरखौ जों मोनाबिलि समाव खुलुमहरदों नों आफाफोरा बाथौ गोदान बोसोराव रामेश्वर बसुमतारिनि न'खराव जेब्लाबो गोजोन संसाराव लाबोनांगोन जय रामेश्वर बसुमतारिनि न'खरनि आलासि दाननो जय रामेश्वर बसुमतारिनि Wow, last bisa kan? Aiko, ada kim ko mo ko ne. Jai